खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ दुलाराय आसामावनो मोसौ बैसागु फालिदों। दिनै आसामनि सुबुंफोरा मोसौ बिहु एबा बैसागु महरै फालियो। बेबादिनो दिनै मोसौ बैसागुनि सानाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ मोसौ थुखैनाय नुनो मोन्दों आरो मोसौ बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरो। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि ड्रीम गार्ल मुङै मिथिजानाय हेमा मालिनीआ गावनि गोरोन्थिनि थाखाय आसामनि रायजो राजानिसिम टुइटनि गेजेरजों निमाहा बिबाय। मख'नो गोनांदि मैया हेमा मालिनी बिथाङा गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बिहु फोरबोखौ बिहारनि बुंनानै टुइट खालामदोंमोन। बे टुइटखौ लानानैनो समाजारि बिजोङाव गोबां दान्थि बिदान्थि जानायखौ नुनो मोन्दोंमोन। उनाव हेमा मालिनीआ गावनि गोरोन्थिनि थाखाय टुइटनि गेजेरजों निमाहा बियो। सनितपुर जिल्लानि सासे बर' सिख्लाया मोजां मोननाय गुबुन हारिनि सेंग्राजों बुथारजादों। बुथारजानाय बर' सिख्लाया सनितपुर जिल्ला थेलामारा ओनसोलनि बरगाव सापारि गामिनि मिथुन बर'नि फिसाजो मनिषा बर' होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मनिषा बर'नि मोजां मोननाय सेंग्रा देबाशिस करा रुम भारायाव थांनानै मनिषा बर'खौ बुथारनानै गालाङो। बुथारजानाय सिख्ला मनिषा बर'आ तेजपुरनि पान्जाब बेंकआव साख्रि मावोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांनि बादिब्ला मनिषा बर'आ देबाशिसनि अनगायैबो गुबुन सासे सेंग्राजों मोजां मोनलायोमोन। जाहोनाव मनिषा बर'खौ लानानै सानै सेंग्रानि गेजेराव भारा न'आव बुलायनाय जायो। उनाव मनिषा बर'खौ गुबुन सासे सेंग्राया दरजा बन्द खालामनानै खारलाङो। बिनि उनावनो मनिषा बर'नि गोथै देहाखौ मोननाय जायो। बे जाथायनि उनाव गुबुन सासे सेंग्राखौ पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव टाउननि जामि मस्जिदआव अर खामदों। दिनै फुंनि 9:30 समाव जामि मस्जिदआव अर खामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला मस्जिदनि उनथिं थानाय गुदामनिफ्रायनो बे अरा खामदों। गुदामनिफ्राय जोंखांनानै खामब्लावो अरा। ब्लाव ब्लाव खामब्लावनानै गोदामनि गासिबो मुवा बेसादफोरा सेवहांगार जाजोबो। बे जाथायखौ खौरां मोननानै अर खोमोरग्रा हानजाया फैनानै खामब्लावनाय अरखौ खोमोरनो हायो। चिरां जिल्लायाव मुफुरनि गाग्लोबनायाव 4 सुबुङा जखम जादों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मदरपुर गामियाव दिनै फुंनि 6 रिंगासो समाव हाग्रानि मुफुरा गामियाव फैनानै गाग्लोबफैयो। मुफुरनि गाग्लोबनायाव 4 सुबुङा जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ इमान हासान, आब्दुल जालिल आरो जियारुल होननानै सिनायथिनाय जादों। जखम जानाय सुबुंफोरखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै आसाम मोनफैबाय। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ इन्टारनेशनेल एयारपर्टआव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बरायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।